किसुमान मानसिया बै साहा बागान गायदोंमोन आरो दा आंखौ नुनानै आंबो बिसोरखौ नुनानै आंबो बेयाव गायनो हमबाय ओरैबायदि जाबाय हा नांबायना हा नांगौ जाबालाय हाखौ आं सोंबाय बेयावथ' मोनबाय बै टाइमाव बैखिनि बार' बे खेबसेयावनो आं 5,000 करे मोनबाय बाखिखिनिखौ आं 7,000 करे मोनबाय थाब थुब लाबाय आं LIC क्ल'ज खालामबाय आंनि शेयार मार्केट क्ल'ज खालामबाय थाब थुब हा लाबाय एरैबो लाबाय 2005-7नि भितराव आं 95 बिघा कमप्लिट जाबाय एरैहाय आंहा गायनाय हाबो लाहैबाय आं एरै 81 इयाव दङ आरो बाखिखिना एरैहाय दङ गायनाय हा बेनिफ्राय आं साहा खालामनाया आं बेनो आरो फाग्ला बायदि आं सायाव नांबाय थायो आरो गासै दरमानि फैसा बेयाव सब आरो हिन्जावनि फैसादोसो आं न' सलायो बेबायदिनो जायै दिनै थाङै लास्टआव थांनानै आंनि बागाना माने एसे फ्लड जानो हमबाय बेबो फ्लड जायामोन आं बेंकआव केसियार केरानि थानाय टाइमावसो आं बेखौ डेभेलप खालामदोंमोन आं जिखालिनिफ्राय बेंकआव अफिसार जाबाय मेनेजार जाहैबाय लास्टआव थाङै गथाय आंहा बागाना लासै गैया जालांबाय दुखु आं बिसो आं मुवा साधारन केरानियाव आं इमान डेभेलप खालामदों मुवा अफिसार जानानै सिस आरो जेबो गैया बेनिफ्राय आङो बै टाइमनिफ्राय आं बंफां गायबाय आं बंफां ओरैबायदि गायदोंमोन आं नार्सारि कन्टेक्ट प्राय 10,000 बंफां इयाव गायदोंमोन आं 10,000 बेनिफ्राय थैयै माबा माबि इत्यादि जाना बा 5-6 हाजारसो बेयाव दङ दा दंफाङा थारमाने आं दंफां गायना बिराद मोजां मोनो आरो बेखौनो हिन्जावा बिराद बिपरित सेस मा खालामनो हमदों नोंलाय दंफां गायनाय मा गायनाय मुवा साहा गायनाय इत्यादि थाङै आङो माने आं बिराद दंफां गायनो आं बिराद मोजां मोनलायो आं खिन्थु आं बेनो आंहा माबा साक्सेस जानो बाय अभाब माबा जादों एसे गोरोन्थि जादों होमबानिया आङो फन गायनो होग्रा खारन माने आं थाफानो मोना खेबसे लागैनो 3 मास गायदों आं बेयाव बंफां 3 मास आंथ' 3 मास थानो हाया लेबारफोरदों बिदियावनो बिदि जालांबाय आरो लोगो गेजेर थैयो आं गायसनो बिदियावनो सोरबा मोनसे गिदिर फिसा बिदि जाहैबाय खिन्थु आंनि मेइन प्लेन्टेसना बेमोन एकदम खारि गायनाय एखेबारे खारि एकदम मोजां नुहुरनाय डिसिप्लिनाव खिन्थु जाया दानि अरिजिनाल नङा मेदाघाट कुसिजार नलबारि कुसिजार मेदाघाट नै आंनि आमाइनि फिसाला बियो मेदाघाट आमाइनि फिसाला ना आमाइनि फिसाला आमाइनि फिसाला आइनि बिदानि फिसाला बियो आच्छा थैमासे बाबुल सरगियारिनि फंबाय आइनि बिदानि फिसाला एकदम आइनि बिदानि फिसाला मोजां बिनो आरो बेसेबां बोसोर जाखो इयाव फैनाया 98 आव फैदों आं बेयाव 98 98 फैदों 98 आव फैनानै आङो 2001-2निफ्रायसो जोंबो आदा सासे दङ गामि खाथिनिनो लोगोसे भबेन सरगियारि आरो नामा भबेन सरगियारि नै बिरेन सरगियारि आं दिनेश बसुमतारि जों मोजां नांबाय जोंनि बागानाव फैनानै धन्यबाद थाबाय आरो जाथों बेखौनो गसाइनिसिम माबाबाय आरो आरज गाबनानै माने माबा थाबाय आरो गोजोननाय थाबाय आं बारा बुंनोबो रोङा नालाय आं बेंकनि मानसिमोन माने पाब्लिक रिलेसन खोब खम आं आगोलनिफ्राय दाबो रिलेसन जानो एसे टान मोनो दा बेखायनो बुंनो बारा रोङा आं थेंक इउ नंगौना